बे समाव बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारिनि मोनसे थांखि आरो बे थांखि बायदियै बे समाव 12टा बिधानसभायाव एमएलए देरहासार खालामनानै बिपिएफ राजखान्थि हानजाया दिसपुराव दैथायहरगोन आरो बे दैथायहरनानै जे फैबाय थानाय समाव जे आसामनि गिबि मन्त्रि महरै हिमन्त बिश्व शर्माखौनो खालामगोन आरो 100% बिथाङानो चिफ मिनिस्टार जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा आरो बिथाङा बाथ्रा बुंथिदों जे बे समाव जे प्रमोद बर' एबा बे समाव रायजो सभायाव मा जादों जायाखै एबा सोरखौ दैथायहरगोन दैथायहरा बेवहाय बुंनो गोनां गैया आरो बिथांमोननि बे थांखि बा बिथांमोननि बे बाथ्रा नाथाय बे समाव द बिपिएफ राजखान्थि हानजानि बे थांखिया बेनो जे बे समाव मोन 12टा मासिखौ जेरैखि जाया बे समाव देरहासार खालामनानै दिसपुराव दैथायहरनांगौ आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माखौनो फिन आरोबाव गिबि मन्त्रि खालामनांगौ होननानै बाथ्रा बुंथिदों आरो बिथाङानो जे गिबि मन्त्रि जागोन बे 100% रोखा होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिसिनि गाहाय खुंगिरि हाग्रामा महिलारि बिथाङा আমার সম্মানীয় ডক্টর হেমন্ত বিশ্ব শর্মা ডাঙরিয়াই হব এটা 100%। প্রমোদ বড়োয়ে ক'ত যায় নাযায় সেইটো আমাৰ লগত কোনো কনচাৰ্ণ নহয়। এতিয়া আমাৰ ৰেলীৰ উদ্দেশ্যটো হ'ল গোটেই বিটিচি অঞ্চলত 15টা এছেম্বলি সমষ্টি আছে, এনডিএ হিচাপে দিছপুৰত এমএলএ গঠাই দিয়াটো আমাৰ দলৰ দায়িত্ব আৰু আমি এইবাৰ অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী হিচাপে ডক্টৰ হেমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াকে চিফ মিনিষ্টাৰ বনাম।